ini hagra जालायगासिनो आङो So guys, नोंथांमोनखौ गिबियावनो हेडफन होनाय जिनिसखौ सोनानै लाग्रोनो होबाय जुदि नोंथांमोना हेडफन सोआलासिनो बे भिडिअखौ नायोब्ला अब्ला नोंथांमोना गुबुनजों जावजायोबा दाया आंनि जानाय नङा गाइसमोन स' अब्ला नोंथांमोना गासैबो हेडफनखौ सोनानै लाग्रोबानो जाबाय कहती हुंदी सी चन तकरा बना दे तारे ने पसंद मैनू हेठा सहारे ला दे उन्हां तारियां दे विच जदों मैनू वेखेगी मेरी याद जदों आओगी तां पता लगूगा So guys, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय गासैखौबो आरो खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय So guys, आं बेसेबांबा गोबाव जाबायमोन रस्टिं भिडिअ बानायिया स' दिनैनिफ्राय आङो रस्टिं भिडिअ बानायफिनसिगोन गाइसमोन स' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामफिनबानो जाबाय गाइसमोन बेसेबांबा गोबाव गेप्स थाबायमोन आंनि भिडिअ बानायनाया बेनिफ्राय रस्टिं भिडिअखौ सुरु खालामफिननोसै गाइसमोन स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोफोरनो अननानै शेयार खालामना हरबानो जाबाय थ' अब्ला भिडिअखौ सुरु खालामलांदोनि सिफा देखायहरदो लुदि देखायहरदो उदांनो गुन्दा दासो मिन्थिदो नोंनि जानखौ फैसा बेलेन्स बिहरबाय था नोङो गुन्दा मिन्थिबाय सोरनि हिनजावखौ नोङो दासिमबो बे मालायनि हाबायाव थाबाय थानाया आंनि गोसो थादा था थांबाय आरो फैबाय आरो बियो आंनि गोसो बिराद मोजां लोगो जाबाय थानानै मेजेम देखायथारदो नामा फैसा हरा 9000 फैसाया बेयावसो गोमादो नोंनि फैसाया बेयावसो गोमादो 9000 फैसाया बेयावसो गोमादो ना मोनथियाखै बायदि मोनदो 9000 फैसाया बेयावसो गोमादो नोंनि दासो मिन्थिदो आं नोंनो लानानै हरखाबाय माथो सिगाङाव ओमफ्राय मायाव 9000 फैसा मोनदों आंलाय मिन्थियाखै बायदि मोनदो नामा नोंनि समावखौ मिन्थिदो आं मिन्थिबाय मिन्थिखादो आं सानखादो आङो दे बुंबाय था बुंना लाबाय था नोङो मिन्थियाखै बायदि मोनदो ना नोंनि गियानखौ दिनै जायखौनो लादो मिन्थिया लायरायाखै बायदि मोनदो नामा लायराया बायदि मोनदो दाखालिबो नायदो आं दिनै मबाइलाव मिसकल जानानै थानाय मिन्थिबाय माला नुलायखो नोंलाय बिनि मबाइलाव फेसबुक माने गासिबो माबा स्टेटास माबा बायदिसिना लाइभ हरलायलायो नुवाखै बायदि मोनदो नामा लाइभ हरबानो माबा जायो नामा लाइभ हरबानो माबा जायो नोंनि गियाना नोंनि फैसाया बेयावसो जोबदो ना नोंनि फैसाया बेयावसो जोबदो दासो मिन्थिदो आं बुखिना लाबाय थाब्रा बुंहरबाय था फैनो मोना नोङो बे न'आव मिन्थिगा जोंहा न'आव फैनो मोना दै बुंखादां डाइरेक्ट उदांनि न'आव फैखा फैनो मोना मेजेम जाखांबाय थानायखो मेजेम जाखांनाय फैनो मोना नोङो मालायनि हिनजावफोरा माबायदि न'आव लायजोबबाय बिमालुगाबा सिख्ला गोरलै बायदि मोनाखै बे गावखौनो गाव आंनि गोसो आं सिख्ला नङा मा बिलाय आंनि गोसो बियो जेखौ रागा जोंजायो बेखौनो बे खामानिखौनो मावबाय थागोन बिनि थाखायसो फैसा हरा 9000 फैसाया बेयावसो गोमादो नोंनि मानो हरनां फैसा दासो मिन्थिदो नोंनि गियानखौ हरबाबो आं बेयावसो गोमादो ना 9000 फैसाया बेयावसो गोमादो सोंहै आरो हरदों नामा फैसा सोरनो फन रायलायो ना मायो बिदिलाय सिफा नायहरनो हर गेजेरसिम साला ओमफ्राय बेलेन्स बिहरदो मालायनाव नोंखौ मा बुंगोन दासो बिहरदां मिन्थियाखै बायदि मोनदो दाखालि बुंखादोंमोन बेलेन्स जोबांमोन होननानै बेयावसो नों बेलेन्सनि गरम जाहरगासिनो ना आंनि थाखा जाख'नो नागिरदों नोङो बुखिना लाबाय दा आं हरजोबना दोनदो रेकर्डखौ गाबोन जावलायलायाबानो जाबाय दा आंनि न'खौ नोङो हिनजावनो बिनानै होयो आंनि न'खौ थंस' बालायनो नागिरदों नोङो दासो मिन्थिदों आं नोंनि गियानखौ मिन्थियाखै बायदि मोनदो दाबो थाङाखै ओमफ्राय मा खालामगासिनो बेयाव मा खालामगासिनो आंनि गोसो रागा जोंना लादों नामा नों आंखो नोंनि हिनजावखौ सिखाखौ मोजां उन्दुनानै थानो मिथिबाय आंनि गोसो बियो रागा फोजोंना लादों नों सिखा न'आव मोनहैबासो जागोन र'